हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो आखाइ हमना खुलुमनाय जासिग्रोबाय आरो नोंथांमोना आंखौ गोबां समानो नुवाखै जानांगौ आरो दिनैसो नोंथांमोना आंखौ नुनो मोनबाय। आंबो नोंथांमोननि सिगाङाव दिनै जोबोद खुसि आरो नोंथांमोनजोंबो रंजा बाजायैनो आंबो नोंथांमोनजों अरायसम थाफानो आंबो गोसो जायो आरो नोंथांमोना आंखौ सिनाय नङा, नोंथांमोना आंखौ सिनायखायो आरो आंहा गोबां इउटुबनि दारै प्रब्लेम जानानै दंमोन नोंथांमोन। बेनिखायनो आं इउटुबनि दारै नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोना फैनो हायाखैमोन। दा आंनि प्रब्लेमखौ नोंथांमोननो फोरमायनो सानो। नोंथांमोनाथ' गिबियाव आंनि मुंखौ मिथिगौ, जाय आंनि साबस्क्राइबार फेमिलिफोर। दा आं बेखौनो खिन्थानो सानो। सिगाङाव आंनि चेनेलनि मुङा जादोंमोन सोरां लामा आरो नेक्स्ट टाइमाव जाबाय आर्ट एन्ड बड' बोसोन आरो दा जाबाय सोरां लामा बड'। बेयाव गोबां प्रब्लेम जादों आंहा। माने सोरां लामानि गेजेरावबो मोनसे आंहा प्रब्लेम जादोंमोन। बेयाव आं मोनसे कपिराइट फैदोंमोन आंना। बे कपिराइटनि गेजेरजों आङो चेनेल भिडिअबो लाबोनो हायै जाना थादोंमोन आरो भिडिअ लाबोबाबो गोबां भिउ बारायनो हाया, वाट्च टाइम बारायनो हाया, गोबां प्रब्लेम जाबाय थादोंमोन। बेनिखायनो आं भिडिअखौ खम लाबोबाय थानाय जादोंमोन। बेयावबो आंनि माखासे इउटुबनि माखासे एलगरिथम माने वाट्च टाइम, रियेल टाइम भिउ बेफोर फुरा माइनास जालांजोबदोंमोन नोंथांमोन। आरो आं मा सानदोंमोन जे चेनेलनि मुंखौ सोलायबा आङो मोनसे मोजां जागोन होननानै गेजेर खन्द'आव आं खालामलायबाय चेनेल मुंखौ सोलायनानै। दा बे समाव बे चेनेल मुंखौ सोलायनानै आरो आं बांसिन गाज्रियाव फासिबावदोंमोन नोंथांमोन। दा बेनि बिखय आं दा चेनेलनि आरो फासिनानै थानांबाय। आरो खिन्थु मोनसे बाथ्रा आरोना नोंथांमोन, जाय बिथाङा गिबियावनो चेनेलनि मुंखौ जि मुङाव नोंथाङा चेनेलनि मुंखौ लाखिना दोनदों, नोंथांमोना आरो मालाबा मुं दा सोलाय। खिन्थु आं गासैबो फोरमान मोनजोब्बाय। मुं सोलायोब्ला गोबां मानसियानो आन्दायो आरो गोबां मानसियानो माथो बिथाङा बिसोमोन आरो चेनेलनि मुङा माथो बिसो जाबाय होननानै गोबां मानसियानो आन्दायनाय मोनो। खिन्थु आं नोंथांमोना आंखौ मिथिखागौ जे आंनि साबस्क्राइबार फेमिलि नोंथांमोन। आरो गोबाङानो आंखौ कमेन्टनि दारै वाट्सएपनि कमेन्टनि दारै आंखौ गोबां मानसियानो कमप्लेन हरदों, आदा नोङो मानो बेफोरबायदि चेनेल मुंखौ सोलायखो, मोजां जायासै होननानै आंखौ गोबां मानसियानो बुंदों। आरो खाथि खालानि बिथांमोना आंखौ जाय नायदों बिथांमोनाबो आंखौ गोबां बुंदों चेनेल मुंखौ दा सोलाय, सिगांनि जा चेनेलनि मुं दंमोन बेखौनो ला होननानै गोबां मानसियानो आंखौ बुंबाय थानायखाय आं दा लाना फैफिनबाय। आङो दा सोरां लामा बड' नोंथांमोन। आरो मालाबाबो आं बे चेनेलनि मुंखौ सोलायला। आं गोबां प्रब्लेमाव भुगिनांबायबो। चेनेल सोलायबाबो आरो चेनेलनि मुं सोलायबा मास मोनथाम नेनांगौ जायो। खिन्थु ग्र' जानो हाया आरो गोबां प्रब्लेम सोमजिनो गोनां जाबावो। दा खिन्थु आंहा प्रब्लेम गैला। दा नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोबाय थानो हासिगोन आरो नोंथांमोनाबो आंखौ नुबाय थानो हागोन। आरो नोंथांमोननि गेजेरावबो आं मोजां मोजां बाथ्राजों नोंथांमोननो मोनसे गियान होनो हागोन। आंनि गोसोआव गोबां हास्थायनाय आरो मिजिं नोंथांमोननि गेजेराव आरो खुसि गोजोन जे नोंथांमोननि गेजेराव आं फैलायबाय आरो नोंथांमोनाबो अराय आंखौ सापर्ट होगोन। नोंथांमोननि गेजेराव आं अरायबो नोंथांमोननि सायाव मोनसेबाबो जोंनि बर' समाजनि बिखय आरो जिखुनु आंनि बे मटिभेसननि गेजेरजों नोंथांमोननो गियान होनो हागोन। आं बेखौ अरायबो मिजिं आरो आसा आरो हास्थायो आरो नोंथांमोननि गेजेराव अरायसम फैबाय थागोन आरो नोंथांमोना आंखौ नुबाय थागोन। आरो बेफोरबायदि गोरोन्थि आरो मालाबा मावला होननानै आंनि गोसोआव दा सानना लासै। इउटुबाव गोबां साननो गोनां खामानि थायो आरो गोसो बायदि मावनो हाया, गोबां प्रब्लेम सोमजियो नोंथांमोन। जाय बिथांमोना इउटुब चेनेल दं गोबां बिथांमोनानो मिथिबाय जानांगौ। दा नोंथांमोननि गेजेराव बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय। दा बेलासियाव आरो मोनसे गोदान भिडिअ फैगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।